ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों जायफोर दिनै माने गाज्रि सिन्ताधारानि बेक्तिफ्रा दिनै बेबादि खामानिखौ मावबाय बे आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ स्ट्रंलि जों साजा होनाय जागोन। मानो आलासिलाय जों बेखौ सैज्य खालामबाय थागोन मा बेखौ सैज्य खालामनांगौ दा जों दाबो खालामो सरकारखौ इमिडियेट बे जायफ्रा बर'फ्रा बे गामि गाना थांदों बे दिनाव दिनैसिनांगौखौ माने माबा खालामदों होननानै बर' मानसिखौ आक्रमण खालामबाय बिराद लावथि बोरला लानानै खारदों दा बिसोरनि उद्देश्यआ ओरैबायदि गाज्रि बिसोर सबसे एग्रेसिभल थायो बर'फोरखौ जेरावनो मोनो बेयावनो आक्रमण खालामनो नागिरनाय बे मुडखौ जों नुगासिनो दङ बेखायनो जों दिनै गभर्नमेन्टखौ जों दा माने खावलायदों गभर्नमेन्ट जाहाथे बिसोरनि सायाव একটা स्ट्रं एक्सन लायो बिसोरखौ हमनांगौ बिसोरखौ साजा होनांगौ बेसेबां हाथियार दं बेखौ सिज खालामदों बिसोर बोरला लानानै बिसोर गोरा बिसोर बोरला लानानै बिसोर आक्रमण खालामनो नागिरदों बिसोरो बेखायनो गभर्नमेन्टजों अनुर'ध खालामो बिसोरखौ साजा होनांगौ आरो ट्राइबेल एसोसिएसन एक्ट बे आयेननि आन्दाराव बिसोरखौ माने पानिशमेन्ट होनांगौ बेखौ खावलायो आरो लोगोसे बेल' नङा जे बे मानसिफ्रा बे सरकारबायदि दंफैयो बिसोरो बुंनो थाङोब्ला गोबां मानसिया बे इलिगेल अफिसाव दंगासिनो बिसोर थानो मोना जायगायाव बिसोरो गासिबो माने माबाफोरा फैजोबनाय बाहेरानिफ्राय फैजाय झारखन्ड इउपि बेंगल उरिष्या बेफोर फैजाय आरो जायफ्रा दङ बिसोरखौ माने ब्रिटिशफ्रासो 1929 लाबोनाय साहा बागानाव खामानिनो थाखाय जायफ्रा दंसै थाथों खिन्थु जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै जोंखौ दिनै अयथासार खालामदों बेखौ सैज्य खालामा जिहेतु सैज्य बिसोरना बारा जाबाय अयथासार बारा जाबाय दिनै जोंखौसो एखेबारे बे जायगानि थागिबि मानसिखौसो दिनै आक्रमण खालामो बुयो बुथारो सिगिस' खालामो एसे जाबानो बोरलाजों गावथारनो नागिरो जोंनि हा हु दखल खालामना लायो जों बेखौ बोरै सैज्य खालामबाय थानो जिहेतु सैज्य खालामनो हाया आरो बेल' नङा नै 2014 गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव मोन 7 गामिखौ दखल खालामना लादों बर' मानसिखौ होखारजोबनानै दा बे बर' गफा हकिहागा ओमफ्राय सुखान बावनाय सिलगारि निलायझरा ओमफ्राय हकिहागा फुलकुमारि बे गामिनि बर'फ्रा दिनै माने गैलिया खारजोब्बाय गामि गारनानै दा बे जायगायाव सावथालफ्रा आवग्रिनानै दङ दा बेखौ जों दाबि खालामनो होखारनांगौ होननानै होखारै दाबो बिसोरखौ मानो होखाराखै दिनै बर'फ्रा गावनि जायगायाव गावनि जोनोमफुरियाव दिनै मानि थाखाय आलायसिलाय मानो आलायसिलाय जों बेखौ सैज्य खालामबाय थागोन मा बेखौ सैज्य खालामनांगौ दा जों दाबि खालामो सरकारखौ इमिडियेट बे जायफ्रा बर'फ्रा बे गामि गाना थांदों बे दिनाव दिनैसिनांगौ आरो जाय सावथालफ्रा बे जायगाखौ आवग्रिनांदों बेखौ उच्चेक खालामनानै होखारजोबो आरो लोगोसे जों खावलायनो लुबैदों दिनै फरेस्ट ओनसोलाव हाग्रा ओनसोलाव दिनै थानो मोनै बे जायनाखि बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफोर जाय मानसिफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा असमिया भाषा फंसेबो बुंनो रोङा बे जायगानि बांला भाषाबो बुंनो रोङा बिसोरो बे जायगानि बर' भाषा बुंनो रोङा बेबादि मानसि हिन्दी भाषी मानसि बिसोर बे हाग्रा हाबनो लुबैयो आरो फरेस्ट भिलेज एक्ट आयेन बायदियै जायनाखि माबा 2006 जायनाखि माबा फरेस्ट भिलेज एक्ट नंगौ मैयानिफ्राय दिनै खोब मोनसे बे जोंनि थाखाय दुखुनांथावना जानो नाङामोन एक्सिडेन्टेलि जाबाय बेनि दायनिगिरिया साजा मोनगोन बेखौ आयेननि मोनसे बेबस्था दं आं नंखायनो खावलायगोन जाहाथे बैफोर जाथायनिफ्राय जायफोर दिनै माने गाज्रि सिन्ताधारानि बेक्तिफ्रा दिनै बेबादि खामानिखौ मावबाय बे आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ स्ट्रंलि जों साजा होनाय जागोन आरो जायफोर दिनै माने बे खामानिनिफ्राय मोनसे गाज्रि नोजोरजों नायदों जाहाथे बिथांमोना मोनसे पजिटिभ नायनजों नायो दानि जुगा जोङो खोब मोनसे जौगानायनि मोनसे सिन्ताधाराजों जों खामानि मावनांगोन बे फिसा खोथाफोरखौ जोङो बिराद गिदिर खोथा बिराद साननो गोनां खोथा बे माने फिसा खोथा नङा सासे मानसिखौ ओरैनोथ' बुथारनो हायाना नङा होमबा बैफोरबायदि बेक्तिफ्रा थायोबा समाजा जौगाया नंखायनो जाहाथे आं बयखौबो खावलायगोन जाहाथे एसे मोजां सिन्ता खालायलायनानै जाहाथे मोनसे सान्ति गोजोन जेरै बेखौ माने असान्तिखौ सान्ति खालामनो थाखाय जों बयबो दायथ' लालायलायगोन आरो बेखौ समा खिथागोन मैयासो जादों जाहाथे आङो बिनि सायाव बुंगोन बे जाथायखौ जों कन्ट्रल बयबो खालामनो थाखाय जों दायथ' लानांगौ जाहाथे गाज्रि मोनसे लामाजों जों लांनो नाङा आरो बेफोर कारिगावनि साहा हावरां बाजार एरियानि सिङाव थानाय नर्थ लंकापारा गामियाव सावथालफ्रा बर'फोरनि न'खौ सावनाया नायलाय लोगोफोर बिराद दुखुनांथाव ओरैबो नै सेस नायलाय लोगोफोर माइहुं थाइहुं सेस सावजोब्बाय नायलाय नै बर'फोरा
गावनि हायाव थानायावनो गुबुन जाथिजों माबायदि नायलाय सावथालफोर सावदों बेखौ लोगोफोर दासो पुलिसफोर नायफैदों नुबाय दा लोगोफोर जोबोद दुखुनि खौरां लोगोफोर मैया सासे बुथारजाबाय आरो दिनैबो नै बर'फोरनि न'खौ सावद्लाजोब्बाय नर्थ लंकापारायाव बियो लोगोफोर आरो हरैबो लारि लारि जोबनै सोर सोरनिथिं बेबायदि दावराव दावसि जादों लोगोफोर कमेन्टआव खिथाहर दे